माने फैजोबना थायो बेबायदिनो मा जाबाय जोंनि जायगायाव गामियाव थांनानै न'खराव थांनानै जे नोंथांनि फिसाज्लाखौ एसे लेखा गोरों एबा जोंनि प्राइमारिनि डिएससिनि क्रिस्टियाननि मोनसे साख्रि मोनगोन दे साख्रि मावनो थिखांबाय ओरैनो आरोखि थांबाय बेबायदिनो मा देखायनानै गिदिंबाय साननैसो 10-15 दिनसो गिदिंखांनानै मा जाबाय दाना जोंजों रायज्लायफिनबाय सार एसे फुलसो जाबाय नामालै जोंनिया मा जाखो माथो डिएससिआव थांनायनिफ्राय गामिनि मानसिफ्रा मोजां मेगनजों नायला बिमा बिफायाबो रायबाय गोसोथोनायाबो रायबाय जानाय नङालै सार होननानै आं बुंदों इउपिपिएलआव जयन जाफैलायबाय बेबायदिनि गेजेर ससेयाव मा जाबाय दाख्लै मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट जाबाय हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट जाबाय एखेबारे हांख्ला सिख्ला आर'नाइ फालि लानानै जायखौनो मेखौनो बरायहैबाय 3rd डिभिजन जानायनानै 3rd डिभिजन जानायखौ बरायना होनना बुङाखै कुइसनानै बिसो थांनाय बोसोरावलाय मानो बरायाखैमोन देग्लायलाय मानो बरायदों बेनि सिगांनि बोसोरावलाय मानो बरायाखैमोन देग्लायलाय मानो बरायदों रायजो राजाफ्रासो बुंदों इलेक्सन खाथि फैनायखाय गोबां गारजेनफ्रा होनबाय आंनि फिसाज्लायाथ' थांनाय बोसोराव 1st डिभिजन मोनदोंमोन देग्लायथ' 3rd डिभिजनसो मोनदों थांनाय बोसोरनि 1st डिभिजनखौनो बरायफैयाखै देग्लायनि 3rd डिभिजनखौलाय मानो बरायफैखो इलेक्सन खाथि फैनायखाय लाजिना जानाय नंला होननानै आरो जयन जाफैलायबाय दिनै बेबायदि आरोखि नङा होमबा बे डिएससिखौबो बिथांमोना इलेक्सन पारपसनि थाखाय गावसोरनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय दानानै होजानाय बे मोनसे सात्र संगठन बेयाव जेबो ससियेल एक्टिभिटिस गैया सामाजिक लेभेलाव बे जेबो खामानि मावाखै खुनु दिन इडुकेसननि खोथा बुंफेराखै जोंनि समाज बेबस्थानि खोथा बुंफेराखै खालि इलेक्सन टाइमाव खोनादों बिथांमोननिफ्राय वी वान्ट भट जोंनो भट नांगौ नंगौना नङा माखासे लिडारफ्रा क्ररपति जाबाय साफा सानै लिडारफ्रा क्ररपति जाबाय डिएससिनिया गाज्रि मोनबाबो बुंबाय आङो नङा होमबा दा दिनै जोङो बैफोर सेंग्राफोरनि हंसाफोरनि खोथाखौ सिन्था खालामदों बिसोरखौ जों राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बाहायनो नागिराखै बैसोर सेंग्राफोरखौ बोरै हंसाफोर होगोन बै बेखार मानसिफोरखौ बोरै हंसाफोर होगोन बै सेल्फ हेल्प आइजोफोरखौ बोरै हंसाफोर होगोन दिनै आइजोफोरखौथ' मा खालामनांगोन आइजोफोरखौ दिनै बिजेपा गावसोरनि भट बेंक हिसाबैसो बाहायबाय दङ जोंनिया बर' हिनजावफ्रा थाइसे थाइनैनि बिराद लब जायो नालाय इलेक्सन खाथि फैबाथाय बै हिनजावफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि बेंक पासबुक नागिरगोना नागिराखै नोंसिनाव नागिरदों इसिबां सोना होनो नागिरदों 10,000 15,000 20,000 बेसेबां गोलैगोन 15 जनाव 1,500 थाखा दिनै जों बेजों गावनि बिबेकखौ फाननोसै नामा जोंनि इयुनखौ जों फाननोसै नामा जोंनि गथ' गथायनि भबिष्यतखौ जों फाननोसै नामा दिनैनि दिनाव जों बिदिनो फानबोबाय 17 बोसोर जों फानबोबाय दिनै जोङो मोनसे मोजां सिद्धांत लानो थांबाय दङ मोजां खोथा सिन्था खालामबाय दङ बेखायनो आं बुंनो मोनाखै 1,500 जों बायजानो नांला फैसाखौ होयोबोला मिथिबाय आरो हिनजावफ्रा खुन्दुंखौ बिराद लब जायो बे मादैमोना खुन्दुं जुदि बान्दोसो मोनबाथाय मनियाव सोब सोनानै लाखुमा लानानै सोलोंगोन नामा लानाव सोलोंबाय आबै मा लाबोदोंलै मनियावलाय मा जावो खुमब्रासो लाबोदों बानायनावसै लामायाव लोगो मोनना सोंबा मा होनो ओइ आबै मोनायाव मा लाबोदोंबा आंहा जावो खुमब्रा लाबोनायालाय खुन्दुं बान्दोंबा खुमब्रासो जागारलायबाय नोंगोना जिखौबो दानाङा दानिया हिनजावफ्रा गोदो दायोमोन बै नानि मोनाथ' जि दानो रोंखाला आगरनो रोंला दानि सिख्लाफ्रा गोदो बै मादै मोना बाजै मोना दादोंमोन आरोखि बे खुन्दुंखौबो लांनाय मालाबा साथि 6थासो खालामोमोन आरो मुसियावबो लब मुसि मोनबाबो लामा बिराद रायजोसि मेम्बारखौ खाथि मेम्बारा गाखिथुमनानैल' राननानै होयो मुसियालाय माबायदि मुसियाथ' माथो ओरै फारसेथिं बोखांबा फारसेथिं ओरै सिजायो फारसेथिं ओरै बोखांबा फारसेथिं ओरैजाय ओरै बोखांबाय आगुर
मुसिया होननानै नंगौना दा बे मुसिखौ जोंनि रायजोफोरनो गोरिब गुन्द्राफोरनो होनो होननानै बिथांमोना होआखै गावसोर मोननांगौनि थाखायसो बिथांमोना साप्लाय होदों बे मुसिनि दामा मा बेसेबां 135 थाखानो बेखौ बेसेबां होननानै बुङो बिसोर सरकारनो मिथिबाय 700 थाखा बे मुसिनि दामालाय 700 थाखा बेसेबां लाब जाखो बिसोरो 550 थाखा मुसि गांसेयाव 550 थाखा लाब जाबाय दा ओंखायनो बुङो बेखौ गोरिब गुन्द्राफोरनो होनो थाखाय साप्लाय होदों ना गावसोर लाब जानो थाखाय साप्लाय होदों गावसोरनि थाखाय साप्लाय होदों नंगौना नङा बेसो 10 कोटी थाखानि मुसि साप्लाय होबाय 2 कोटीनि मुसि रानना होना 8 कोटीनि लाब जाबाय जों बुङो 8 कोटीनि मुसि रानना हो 2 कोटीखौ जा बेजों खिन्थु 8 कोटीखौ जानानै 2 कोटीखौ राननानै होदों आरो कमला बे फाथो बिजि कमला बे सेपा दै ओंखारो ओंखारोना दा जों मुसि कमलखौबो होना होननानै बुङाखै हो खिन्थु क्वालिटि जायजों रायजोफ्रा लाब जानो हागोन मुसिया जुदि सोमजायानोब्ला कमला जुदि जोमजायानोब्ला बेखौलाय मानो होनो नङा होमबा दा जोंनो बेफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ जोंनो बेफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ आरो बेफोर सोलायनो गोनांबा जोंना सरकारानो सोलायनांगोन